खालामनायनि जे हाबाफारि बियो माने फुरा सोलिगासिनो दङ दा जेखिनि माखासे डकुमेन्ट चेक खालामनाय गोबां खेलिमेलि गोबां गलाय गुजाय दङ आरो बेफोरखौ स्र' खालामनांगौनि थाखाय थिग थाक खालामनांगौनि थाखाय जोङो थन्न थन्न गासैखौबो नायजोबदों आरो बे नायनाय हाबाफारिया फ्राय जोबनाय हाबाफारियाव फैबाय दा बेखौ जोङो नेक्स्ट आरोबाव फिजिकेल भेरिफिकेसन जों खालामगोन जायफोर फरायसाफ्रा बांसिन नाम्बार मोनदों बे बांसिन नाम्बार मोननायनिफ्राय जोङो गोजौनिफ्राय सानख्लायनानै जोंनिनो मेरिट गथ'फोरखौ मेरिटरियास जायफ्रा स्टुडेन्टफोर दं बिथांमोनखौ साख्रि होनो हानायनि माने बेबायदि मोनसे फर्मुलाजों जोंनि बे नायबिजिरनाय हाबाफारिया जागासिनो दं बावैसोनो बांसिन नाम्बार मोननाय फरायसाफोरखौ लेंहरनानै एप्लिकेन्टफोरखौ लेंहरनानै फिजिकेल भेरिफिकेसन बिथांमोननि डकुमेन्टसखौ आरोबाव डाइरेक्ट चेक खालामनायनि मोनसे स्टेज दंबावो बेखिनिखौ जों थाबैनो मावगोन आरो फोजोबनानै थाबैनो साख्रिखौ होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन जानुवारि फेब्रुवारि आं होना जायखिजाया जोंनि माने फरायसालिफ्राव जिहेतु फोरोंगिरिफोरनि गोबां आंखाल दं आरो बे आंखालखौ जोङो गोलाव सम थांहोनाय नङा बे गुसुं समनि गेजेरावनो जों एपइन्टमेन्टखौ होनायनि प्रसेसखौ फोजोबगोन